बे समाव बड'लेण्ड टुडे लाइभ निउसआ माखासे गोनां खौरां फोसावनो थाखाय आखायाव लादों। हाजोआव 23 मे खालि मैगं फाननो थांनाय सनातन देखा मुंनि सासे सुबुंखौ माखासे उदखारिफोरा बुथारो। आथिखालाव दायनिगिरि फाइजुल हक इउसुफ आलीमोनखौ पुलिसआ हमबाय होननानै मिथिनो मोननाय जादों आरो माखासे दायनिगिरिफोरा बे समाव खारखोमानानै दं होननानै मिथिनो मोननाय जादों। बिटिसिखौ 17 बोसोर सामलायनाय मिरु बिपिएफ हान्जानि लेङाइ आफादगिरि बासुदेब उपाध्याया बिबान एंग्लायबाय। दासिम बिथांनि बिबान एंग्लायनायनि जेबो जाहोन मिथिनो हानाय जाथ'वाखै। थांनाय 23 मेआवनो मोनफैनो गोनां पुनेनिफ्राय डिब्रुगड़ फैनाय स्पेशल श्रमिक ट्रेनआ सा 1700 दावबायारिफोरखौ लानानै बिहाराव नांथानानै दं। बे समाव दावबायारिफ्रा गोबां गोदाव सोराव जानानै दं होननानै मिथिनो मोननाय जादों। नाथाय दासिमहालागैबो सरकारनिफ्राय जेबो राहा लानायखौ नुनो मोनाखै। ইফালে কিমান হাল্লা হৈছে তই গম পাইছা? শুই থাক তই বান্দৰ। दासो सारि मोननानै फैदो नामा? सुपार साइक्ल'न आम्फाननि गोहोमाव हादराव खना खनला ओनसोलफोराव रोजा अखा हानानै दैबाना जानाय नुनो मोन्दों। बेयो गवालपारा जिल्लानि मोनसे नुथाय। मेघालयनिफ्राय बोहैबोनाय खालपानिजों सानमारि बलबला ओनसोलफोरनि गोबां गामिफोराव दैबाना लोमसावदों। गवालपारा जिल्लानि बलबला सानमारि ओनसोलनि गोबां गामिफोरा मेघालयनिफ्राय बोहैबोनाय खालपानिजों बोसोरफ्रोमबो बेबायदिनो दैबानाजों भुगिनो गोनां जायो। बे समाव बड'लेण्ड टुडे लाइभ निउसआ गवालपारा जिल्लानि दैबानाजों लोमसाव जानाय गोबां गामिफोरखौ फारियै दिन्थिनो नाजादों।